जोंनि ट्राइबेल युथ्स आरो स्टुडेन्टफ्रा प्रटेस्ट खालामनाया एबा ट्राइबेलनि जानानै बर'नि जानानै बाथ्रा बुंनाया गसंनाया गाज्रि जादों। हाग्रामाया एसटि होगोन होननानै भट बिनायखायनोथ' दिनै बियो मा होनो मिन्थिबायना हाग्रामा सार बिथाङा मा होनो जे हेल' लोगोफोर, नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोनाथ' जोंनिनो बर'निनो मुंदांखा एक्टर नेरसोन बसुमतारीखौ बयबो सिनायखायो जानांगौ आरोना। दा एसटि होनायनि सायावनो मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय। आरो बिनि सायाव जोंनि बर'निनो बयनिख्रुइबो मुंदांखा इउटुबार बि भइस बिथाङाथ' दाखालिनो गावनि लाइभनि गेजेरै एसटिनि बागै मा बुंलांखो नोंथांमोनाथ' बयबो नुखाबायबो जानो हागौ। आरो नुवाखैबा नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय। नोंथांमोना नुलांगोन आरोना बि भइसआ मा बुंलांखो। आरो बेजों लोगोसे जोंनि बर'निनो मुंदांखा एक्टर नेरसोन बसुमतारीया एसटि होनायनि सायाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय, जोबजासिम नायबासो मिन्थिनानै मोनगोन। स्किप खालामना नायबा माने बुजिनाय नङा आरोना। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना। माने भिडिअ लाबोनो हायाखै आरोना, एसे प्रब्लेमाव दङ, बिनि थाखायनो माने थाब भिडिअ लाबोनो हायाखै। जिखुनु नोंथांमोना नैबे आपडेटखौ फार्स्टआवनो नायग्रोनानै लाबानो जाबाय। नेरसोन बसुमतारीया एसटि होनायनि सायाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना नायनानै लाग्रो। जुदि गाबोन एबा फैबाय थानाय समाव जुदि गुबुन हारिनो एसटि होयोब्ला जोंहा मा जागोन? जोंनि इडुकेशननि खथा, जोंनि जब रिजार्वेशन, स्कलारशिप आरो पलिटिकल रिप्रेजेन्टेशन बेफोर गासैबो उइक जालांजोबगोन, लोरबां जालांजोबगोन एभरि साइडनिफ्राय। लोरबां जालांब्ला मा जोबस्रांनोबो सम नांनाय नङा, जोबस्रांजोबगोन। अब्ला जोंनि ट्राइबेल युथ्स आरो स्टुडेन्टफ्रा प्रटेस्ट खालामनाया एबा ट्राइबेलनि जानानै बर'नि जानानै बाथ्रा बुंनाया गसंनाया गाज्रि जादोंना मोजां जादों? जुदि नोङो रियेल ट्राइबेलब्ला, नोङो रियेल बर'ब्ला बेखौ मोजां जादों होनना बुंनांगोन आरो आवगायबोनांगोन। नोंबो ट्राइबेलनि जानानै बाथ्रा बुंनांगोन एबा प्रटेस्ट खालामनांगोन। बिनि जायगायाव जोंनि सानैसो बर' सुबुंफोर आरो बर' लिडारफ्रा मा बुंदों? उल्था सोंखारिनो हमदों। होमबा बिसोरखौ जों मा बुंनांगोन? बिसोर होमबा ट्राइबेल नङा? बिसोर ए आव थानायखौनो ट्राइबेल नङा? सोरबा बि आव थानायखौ ट्राइबेल नङा? बिदिथ' जानो हाया। जोंनि सिनायथियानो ट्राइबेल, बर'जों बर' ट्राइबेल। अब्ला जुदि बर'नि जानानै आरो ट्राइबेलनि जानानै बाथ्रा बुंग्रा मानसिखौ जुदि गाज्रि सोंखारिनो हमदोंब्ला एबा इनडाइरेक्टलि दम होनो हमदोंब्ला स्टप खालामनो थाखाय, इयुनाव खिन्थु बर' जानानै एबा ट्राइबेल जानानै बाथ्रा बुंग्रा सासेबो ओंखारनाय नङा। सासेबो बर'नि जानानै गसंग्रा मानसि नागिरना मोननाय नङा। अनलि गावनि लाबा लाबनि थाखायल'सो बाथ्रा बुंग्रा मानसि ओंखारगोन बेबायदिबा फिउचारावबो। बेबायदि खालामोब्ला जोंनि उन जेनेरेशनखौबो गाज्रि गिख्रंथाव लामाथिंसो लांनाय जाहैगोन। बेनिखायनो ABCD ग्रुपनिसो होननायखौ स्टप खालामनांगौ। जों ट्राइबेल माने ए निबाबो ट्राइबेल, बि बाबो ट्राइबेल, सि ग्रुपनिबाबो ट्राइबेल। जुदि नों ट्राइबेलबा ट्राइबेलनि बाथ्रा बुं, प्रटेस्ट खालाम, जोंनि हारिनि थाखाय, फिउचारनि थाखाय। आरो बेयो नोंसोरनि थाखायबो मोजां, जोंनि बर' लिडारफोरनि थाखाय मोजां। मोजांसो जागोन थारमाने। नङाब्ला जोंनि मोनसे समाव मा जाहैगोन? जोंनि बर'नि MLA, MCLA, मिनिस्टार, चिफ बिदि जों सासेबो नुनो मोननाय नङा। जों जोबस्रांलांजोबगोन। बेनि थाखायनो आङो जोंनि बर' लिडारफोरखौ जोंनि प्रटेस्टआव
गाज्रि सोंखारनायखौ स्टप खालामनांगौ होननानै आं सानो। गोजोन्थों। हाग्रामाया एसटि होगोन होनना भट बिनायनि बिखय मा बुंनो सानो नों आगैसना? हाग्रामाया एसटि होगोन होननानै भट बिनायखायनोथ' दिनै बियो मा होनो मिन्थिबायना हाग्रामा सार बिथाङा मा होनो जे एसटि होनायाव जोंहा जेबो बादा गैया, किन्तु बे एसटि होनाया ओरैबादि जानो मोननाय नङा जायफोरा एसटिखा बिसोरो जा लस जानो मोननाय नङा। इखौ मानो होनदों मिन्थिबायना? बियो बैनि थाखायनो गावनि फिउचारखौल' सानदों बियो। जों एसटि जोंनि थाखानायनिफ्राय सानाखै बियो। जों दा एसटि स्टेबल जाखानानै दं बेफोरखौ सानाखै। बे सानिखायनो बैफोर बाथ्राखौ होनदों जाहाथे बैफोरबो इखौ नायनो बाया माने भटखौ होबाय थायो बिनोनो। बैनि थाखायनो बिसोरो पलिटिक्स गावनि लाबालाबनि थाखाय बेफोरखौ बाहायगासिनो। लिडारफ्रा मानो दिनै सासेबो गसंथानो हायाखै? सोरबा सासे फैदोंना, सोरबा सासे ससियेल मिडियायावनो फैना बुंफैदों बा अपेनलि प्लेटफर्मफ्राव फैनानै अहायबा बुंफैदों जानो? बुङाखै, रावबो बुङा। आरो इमान इजिलि बुंनायबो नङा। मानो होननानै बुङोब्ला नन एसटिफोरनिफ्रायबो भट लागासिनो आरो गाव सिटआव जिरायनानै दं। आरो बियो मानो जेनेबा एसटि दा थाखानायफोरा जाहाथे लस जाया मानो होनदों मिन्थिबायना? बे जे एसटि जाय थाखानाय बिसोरबो जाहाथे इनि एगेन्स्ट जानाङा। आरे भाई एसटि होयोब्ला लस जागोन। एसटि होयोब्ला जों सिमिलारानो जाबायना। जबनि खोथायावनो जा, जायखिजाया बिथिंनि खोथायावनो जा, हायार देन जोंनिख्रुइ जुदि मोजां बेकग्राउन्डनिफ्राय फैयो बेवहाय जों अभियासलि नन मोजां बेकग्राउन्ड मोजां जायगानि स्टेबलनि मानसि नङा जोङो, जाय दानो एकदम आनस्टेबल बिराद दा जायफोरा एसटि जानानै दं आनस्टेबल, जायखौ जोङो नुनो मोनो मेगनजों सिदा कुकुर बिबयस हारिनि थै सोबग्रासो बियोनो। हारिनि थै सोबनो जोङो हारिखौ फानाखै आरो फाननायबो नङा उनफ्राव। आरो दायो आङो ओनथला नोंनि बागै मिन्थिबायना, दा आङो एकदम नेगेटिभलि थट्स लाबोनो एकदम सानाखै। आरो आङो रिकुवेस्ट खालामो सोरनिबा जुदि आङो गोसोखौ हार्ट खालामदों एकदम रिकुवेस्ट, आरो दिनै दाबो होनगोन मानसिफ्रा एबसु दा बिखौ होननायनि एबसु आङो बै समाव होननायनि एकदम एगेन्स्ट, आंनि एकदम एगेन्स्ट, एकदम माने इयो मानो होननांगौ किन्तु कन्टेक्सखौ बुजि मोनाखै। दा दिनै मिन्थिबायना, दिनै नैबे समाव एबसुआ मोनसे पार्टिजों थांना थाहैनायनि थाखायनो दा नैबे जाय पार्टियाव सिटआव जिरायनानै दं बेसोरजों एनसिक लानो हायाखै, बेसोरजों रायलायनाय सुबिदा गैया दिनै। आं बैखौ गिनानैनो बै समाव होनदोंमोन जे इदि दा थां अननानै एकदम बिदि एंगेज जानानै दा था, डाइरेक्ट हाबनानै दा था। बेखौ गाराय हानायाव संख्रि सारलाना होनाय बायदि मोननानै मानसिफ्रा आंनि सायाव एकदम दाबाब होदों, साला बियो बिपिएफनिफ्रायसो। आं होनगोन दिनै हाग्रामा सार बिथाङा गाव जा डिसिसन लाबाय बे डिसिसन लानाया गोरोन्थि, आरो बिदि लाबाय थायोब्ला बेनि फिथाइया गाज्रि जागोन। बर' स्टुडेन्टफोरा, बर' यांस्टार्सफोरा ओरैनो जिरायनानै थानाय नङा, बा एसटि यांस्टार्सफोरा गासैबो ओरैनो जिरायनानै थानाय नङा। एकदम इजि नङा इयो। आरो इजियै जे जोङो सोरनोबा एसटिखौ होनोसै होननानै होगोन बे मालाबाबो जानो हानाय नङा।